예. Chụp được không bà? Chụp được. Chụp được không? Có cái gì đâu qua. Không. 예. Thì cái phải kiếm nào được chắc. Thì lấy một cam vào cái màu vào đây gì. 예. 꼬사이. 자. Thì đây. Mama, để hôm đi. 예. Papa, Raza. Anh là cái gì? khuserjwbnai. Mama. Đang thay gần xe. Cái ba gần. Khi này nó phải nằm thở đây. Tập là na. 네. 고성들 다나마. खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो थिगैनो दङ दायो जाहैबाय फुंनि सम खिन्थु नै सान्दुङा ओरैबायदि दुंदों गरमथार आरोना ओमफ्राय गथ' सानैया नै बिफाजों दोनबोथ'दों आङो सिङावहाय गेलेगासिनो दङ आरोना गेलेनाय माने मा होनो बिसिना एकदम खानाय सानाय बोसाबलायनाय बिदिनो जागासिनो दङ आरोना गेलेग्राखौबो मोनसेखौल' नांगौ एखे नांगौ आरो ओमफ्राय बिसोरनोथ' खुन्था बिदि गायनानै होदोंमोन बाट ना बिसोरो ओरैबायदि हाग्रायावसो ओरैबायदि गेलेयो ओमफ्राय गेलेगोन जागोनबो ओरैबायदि नायनायावहाय दिगदार जायोना बेखौ नायनो बिदि जायो आरो राजाजों आंजों मैया ओंखारलांदोंमोन आरो बायरायावहाय खामानिया जादोंमोन जोङो मैया बिफां नागिरहैदोंमोन नाहरनि बिफां जुबिन गार्गनि मुङावहाय गायनो सानदों बे बिफांखौ आरो बियो बिफांखौ मोजां मोनोमोन नालाय आरो बियो नाहर बिफां मोजां मोनोमोन नालाय ओंखायनो जोङो बिनि नेरसोनथि हिसाबै बिनो ट्रिबिउट होनाय हिसाबैहाय जोङो बे बिफांखौ गायनो नागिरदों फार्स्टआवहाय जोङो नागिरनानै मोनाखैमोन उनावहाय थाङै जोङो सहैबाय दाबसे जायगायाव ओमफ्राय जै मोनगोन होनबाय आङो जा खुसि मोनबाय आरो दायो जोङो बेखौनो बिथांनि गोसोखांथियावहाय जोङो बे बिफांखौ गायनो नागिरदों बेखौ दाहाय जोङो गायनोसै जेब्ला आइमोना फैगोन अब्ला जोङो गायनोसै जायगाखौबो थिग खालामनाय जायाखै अबेखिनावहाय गायनो बेजों लोगोसे जोङो एभकाड'बो लाबोफादों ओमफ्राय बेदेना बिफांबो लाबोखादों आरोना बेखौबो गायनोसै बिराद सान्दुंथार ओमफ्राय गार्डेनाबो जोंना नै हाग्रा जानानै दङ बेखिनिखौल' एसे सननानै बेहायनो गेलेहोदोंमोन गथ'फोरखौ ओमफ्राय नै बिफांखौ ओरैजाय ज' दोनदों आरोना नै बेनो जाहैबाय नाहर बिफाङा गरिमा गार्गाबो फिसायनो जुबिन गार्गनो बेखौ हरदोंमोन गांथाम बिलाइ नुदोंमोन आरो जुदि आं गोरोन्थि नङा बे बिफांखौ जोङो गायनोसै देरखानाय लाबोदों ओमफ्राय बेयो एभकाड' बेयो बेदेना ओमफ्राय बेयो दालिम ओमफ्राय बाखि बेफोरखौथ' न'आवहायनो बानायनाय आरोना बे मा बिफांमोनथाय खान्थाल खोमा ओमफ्राय थाइजौबो दङ बिथिंजाय ओमफ्राय नै आङो ब्लग बानायनो स्टार्टसो खालामदोंमोन दायो राजाया लिंहरबाय माने गथ'फ्रा ओंखाम जानोसैनो ओंखायनो आङो ओंखाम दौहैनोसै दायो बिसोरनो मा संदों दिनै आङो ओंखामाव माइरं दालि ओमफ्राय मोदोमफुल खनसेयावनो होफानानैहाय खिचिरि बानायदों आरोना दायो बेखौनो दौहैनोसै बिसोरनो ओंखाम दौखांबाथाय एसे खामानियानो खम जाखायो खिन्थु बिसोरखौ थुखैनांगौबाथाय जा जारला जायोमोन बाट ना दिनै फुङावनो थुखैखाबाय आरोना बिसोर गेलेदोंमोन ना बिराद मैला जादोंमोन ओंखायनो जोङो फुङावनो थुखैखाबाय थुखैखांनायनि उनावहाय दायो आं एसे ओंखामखौ साफा दौनोसै आरो दांहोला बिसोरखौ नङाबा सानैजों जारला जायो राजा दिनैथ' बिटिसि इलेक्सननि रिजाल्ट होगोन ओमफ्राय सोर देरहागोन बायदि नोंनिबा उमुगानो देरहागोन उमुगानो देरहागोन उमुगा सरकार दागोन दायो नै मा सोर देरहागोन नोंनिबा दा माने सानगासिनो दङ बेखौनो जोङो नायगासिनो दङ आरोना टिभियावहाय सोर देरहागोन दिनैहाय 40टा समिस्टिनि रिजाल्टआ ओंखारगोन आरो गासै केन्डिडेटआ साबेसे होन्दोंमोनलाय 316 आरोना 316 केन्डिडेटनि खाफालनि लिरनायखौ दिनैहाय मोनथिसिगोन आरोना बोरो आं गसंसै मोनसेया एसे बांसिन पावारा र' नैलि ओंखामखौ जाखांनानै दायो गेलेगासिनो बिसोरो सासे हायाव सहैबाय हा दांहैबाय बेहा ओंखामखौ नागिर जागासिनो राजाजों आंजों बिफां गायनो नागिरदों बिनि सिगाङावहायनो साहाखौ लोंनानै लानोसै बुरजाथार सायाबो अबेखिनियाव गायनो सुनानै लाग्रोनोसै जोंहा 10 मिटार जानांगौ बिराद गिदिर नाहरा आच्छा अबेनिफ्राय लादों नोङो बेखौ गेटआथ' ओरैसो जागोन ना नाहर बिफांखौ गायनोसै दायो जोङो गिदिर जाथारोना नाहर बिफाङा ओंखायनो सुनानै लादों आरो गिदिराथ' गिदिर जायो होमबालाय अबेथिं गायनो तानिशा मानजोबसिगोन तानिशा हाग्राया मोखाङाव नांजोब्बाय मानजोबसिगोन नोङो
सेस मोखाङाबो ओंखाम जानाया जाना दे हाग्राखौ जाना दे मैलायावसो गेलेनो मोजां मोनो ना आयु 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 मिमब्रां मोखाङाथ' नायजाखाला खुसेरलाजोबनायसो नै बिब' बिनानाव सानैजों खुसेरलाजोबो बोरो मामा नायनि मोखांखौ नोंनि नायनि खुसेरलाजोबनाय ये नायथ'जाला जों दुगैबासो थुखैखानोसै दे आन्दायगासिनो बेहाय गायनो ना बेहाय गायनो माने जोंनाव बिफां गायै गायै जायगायानो गैला ओरैबायदि जाबाय दायो बेहायनो गायनोसै नामा गायनोसै दे बेहायनो बांद्राय सानबाय थाला नामा ओमफ्राय थाङै थुङै बेहायसो जाहैबाय जोंना जायगाया माने बै बिफांफोरजों लाइन गायनोसै आरो होथारदो जुबिननि मुङावहाय गायनोसै आरो बिराद नायबाय थानांगोन जोङो बेखौ ओरैनोबाबो नायखायो राजाया गायनायफोरखौ जुबिननि मुङाव गायनोसै आरो ना बिथिंजाय अन्थाइ गैयानदां ना दङ उफ बे साननैसो बिराद गरम जागासिनो सान्दुङा आयु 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 थानो हाथ्रा ओमफ्राय आङो बिदि सान्दुं दुंबा गरम जाबा बिराद गिनो ओंखारो आरोना साननैसो उनावनो जुदि अखा हायोबा ओमफ्राय आरो बांसिन गिनो ओंखारगोन मानो होनब्ला आङो बिदि जायोब्लाथाय माने बांग्रिं फैनायखौ एसे सानहरखायो आरोना बांग्रिङा बिदियाव फैयो नालाय मालाबा ओंखायनो गियो आरो आङो बांद्राय गरम जानानैहाय बिदि बोथोरा सोलायोबा अखा हायोबा आरो नैबेखिनिखौ दहाय सनदोंमोन आरो राजाया बेथ' जोंना लामासो जाहैबाय बै बारियावहाय थांनायनि लामा आरोना ओमफ्राय जोङो राजाजों आंजों गोदो बेहायनो माने बे गार्डेन जाथ'वाखैमोन आरोना बेहाय जोङो बेडमिन्टन गेलेयोमोन आरो देग्लाय अबेहाय गेलेनो बेडमिन्टनखौ अबेहाय गेलेगोन बेडमिन्टनखौ बिथिंजाय कर्ट बानायनांगौमोन ने बेडमिन्टन कर्ट बानायनांगौमोन उनावहाय गथ'फ्रा देरबाथाय गेलेनांगोन ना ग्रुप जानानैहाय सानैनि खय केजि मोनलाय बियो 5 केजि ने भार्मि कम्पस्ट केसु खानस्रिनि आंबो दांफागोन दे गायनायावहाय ओमफ्रायथ' दंबावोसो आरो एभकाड' माकाड' गायनो गोनां दे आंबो दांनो दा जोङो जुबिननि मुङावहाय गायनोसै नै नाहर बिफांखौ दे ओइ जुबिननि जै जुबिन गार्डनि मोजाङै थांदो बिफांनि नामखौ जोङो जुबिन दोनबाय आरोना बेखौ नै रिधिमानि मोखाङाबो नायजाथावला बेनाबो नै खुसेर जानायसो बोरै रिधिमा नायनि रिधिमा मोखाङा रिधिमा नायनि मोखांखौ नायजाथावा नै बेनाबो दे गेले ओमफ्राय दुगैनोसै बिराद गेलेनानै लाखा उन्दुखानो डाइरेक्ट बिसिनायावहाय मानिया माथो बियो मानिया बियो रिधिमा न' जाया गुड मर्निं बयखौबो दिनै जाहैबाय नेक्स्ट डे ओमफ्राय नै जोङो फुङावनो ओंखारलायबाय साब्रैजों बेरायनोसैलाय नै बिसोरखौ नारनानैहाय बेरायनो बिराद मोजां मोनो नालाय फुङावहाय ओमफ्राय नै मैया गायनाय बिफाङा जोंना रिधिमा हेपि जाथारो फुङाव बेरायनो रिधिमा गुड मर्निं होनदे बयखौबो गुड मर्निं सानथाम जाबाय जोङो बिदि ओंखारनाया गथ' थानायखायसो बेबायदि फुङावहाय बेरायदों आरोना जोङो नङाबाथ' गोदो बिदि ओंखारामोन आरो 5ता बारबायमोन आरो ओमफ्राय नै माइबारिफोरखौ फुङावहाय मोजां नुयो निहिरजों आयु दावरावथार जि दावराव फुङावहाय बेरायनो मोनबा जेबो नाङा बिसोरनो दिनै बाजार दङ नालाय ओंखायनो फुंनिफ्रायनो नै गारि बाइक अबाव बाजार जायो होनदों नोङो नलबारियाव लक जादोंदां ओमफ्राय राजा मैयाथ' रिजाल्ट होबायना उमुगा देरहाबायनो फुरा मेजरिटियाव देरहाबाय आरो बिसोर मैया BPF हानजाया नोंथांमोना नुखादों जानांगौ आरो मैयाथ' बयबो टिभिनि सिगाङावहाय मबाइलखौ लानानैहाय थाबाय थाखादों ओंखायनो मिथिखायो ना मामा मोखाङा नायजागाला नै खुसेरलिनो
रा खुसेरला खुसेरलि नै बेयावबो बोरो बिथिंबो दङ नामा आरो बे सासेनाबो नै बेयाव खुसेरनाय बेयाव मानाय फुजा समावसो बिदि जाबाय आरोना फुजा समावसो बिदि जाबाय दे जेबो नङा राजा जोंनि बे नारनायजों मानसिफ्रा सिरि मोनलायलायो खोमालै गथ' मा बेलाय होननानै फैलायबायलै दावरावनो फुजा फैबाय बिदि जायो खोमा दाथ' एसे गोजांहांबाय नालाय आरो हराबो जा लावबाय बिसनो गाइखेर बानायनाय सिखारनानैहाय जुदि टाइमखौ नायबा आयु दासो बेसे जादों बिदि जायो आङो हर लावबाबो दिगदार उन्दुनाया खम जायो आरोना बिसोर थाब सिखारो नालाय गथ'फ्रा जेबो नङा जोंनि देहानि थाखायबो मोजां थाब सिखारनाया बिदि मर्निं वाक खालामनाया नङाबाथ' जों सानैया ओरैबायदि अलसिया मर्निं वाकखौनो खालामफेरामोन ओरैनोब्लाबो दायो एसे मोदोमखौ खमायनांसिगोन जों सानैजों फुंदों आखाइया फारसेजों नारै सालायलायबाय माइबारि बेनो आरो गामिनि बिउटिया माइबारि बिदि नुबाथाय मोजां नुलायलाय लाङो बाट गायनोथ' रोङानो आरो दायो जाहैबाय सोमखोर ओमफ्राय जेब्ला माइया फिथाइ थायगोन मोनगोन अब्ला जाहैबाय गल्डेन रिधिमा ग्रीन नायदो ग्रीन ट्रेन नुसिगोन बेहा नायहरगासिनो नों गथ'फोरखौ नुनायखाय ओरैजाय टाटा होनहरदो टाटा चाचा होन बेखौनो टाटा होनो नोंसोरो दिनै सानसे गथ'फोरजों बिजि थानांबाय बिसोरखौ जाहोनाय मानाय ओमफ्राय गेलेनायावहायबो माने बिराद गेलेयोना दाना बिसोरो ओमफ्राय मानबायनोबो रोंबाय नालाय ओंखायनो मानबायफानायावहाय खिथु थांफानो गोनां जायो दायो मोनाबायबो 6:30 बिदि जाबाय आरोना गथ' सानैखौ फुथुबाय आङो ओमफ्राय आइया बिथिंजाय ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ दिनैहाय माने दायो बाजैमोन फैगासिनो दङ आरोना गुवाहाटीनिफ्राय फुजानि हलिडे मोनबाय नालाय ओंखायनो बिसोर फैगासिनो दङ हांसो बेदर संगासिनो दङ दिनै जानोसै हांसो गोबाव जाथारबायमोन जायैया नै हांसोआ दायो उनावहाय आलुखौ होगोन अराव संदों अरनासो टेस्टि जायो आइया संगासिनो दङ दाहाय संखांब्ला जानोसै गोथावनो बिराद गोबावनि उनावहाय जानाय जागोन आरोना आंथ' हांसो आरो आलुनि बिदैजोंनो गोथाव जानो मोजां मोनो जेबो ओंख्रि थायाबाबो आरोना गोदो आङो हांसोबो जायामोन बोरमाबो जायामोन आरो बे राजाजों हाबा जानाय न'निफ्रायनो जानो गोनां जाबाय बाट आं आलदा जिनिसखौ आरो जाला बेखौ जाबाय आरो आलदा जाला जेबो जाखांबाय ओंखामखौ बिराद गोथाव जादोंमोन गोबावजों दिनैसो जाबाय नालाय ओमफ्राय दायो उन्दुनोबो ओंखारबाय बिरादनो रेस्ट लानोसै ओंखायनो भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय